Hello लोगोफोर दा नै आं बे समाव दंफैयो बे हरिनागुरि माने एमसिएल क्वार्टाराव आरो लोगोफोर दा नोंथांमोननो देखायलांनो सेस्था खालामो लोगोफोर आं माने ब्लग बानायनाया गोबाव जाबायमोन दिनै टाइम मोननायखाय बेरायला फैलायबाय आरोना लोगोफोर बिदिबा नोंथांमोननो देखायनो सेस्था खालामसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर फार्स्टनिफ्रायनो देखायलांसै आङो नायलांदो बिदिबा नै फार्स्ट स्टार्टिं वाल बियो नैबे लामाया जाबाय सराइखेला थिंजायनिफ्राय फैनाय ओरै नै वालाव नै बेफोरबायदि साजायजोब्बाय आरोना लोगोफोर जालांबाय थादो आं सिङाव हाबनानै देखायसै बाउन्डारि सिङाव हाबनानै देखायसै गासिबो हारिनिबो कालचार दंजोबो आरोना आखिनाय बे जाहैबाय एक्जिट गेट आरोना आं एक्जिट गेटजोंनो हाबगोन आरो लोगोफोर एक्जिट गेट बियो ओंखारग्रा दा नायलांबाय थादो आं देखायनो सेस्था खालामलांसै आं एक्जिट गेटजों हाबबाय आरोना लोगोफोर नै जायगाया मोजां नुथारदों फुल गायनाय दङ रोमै रोमै नुलायखायो आरोना लोगोफोर बिल्डिंखौ सोरबा फैफेराखै फरायनानै बेरायफैनो हागोन आरोना आं जा हायो देखायनो सेस्था खालामसै बेहाय मा होनोथाय बेखौ आंथ' मोनथिला जाहैबाय नामखौनिबो दै गयो आरोना बेयाव कारेन्ट सुइच होना होयोबा दै गयो आरोना नायदो नै जायगाया बिराद बरिया ओरै नाहरोबा ओरै बावखुंग्रि हाजोखौ नुहुरबाय आरोना लोगोफोर बावखुंग्रि हाजोआ नै बै थफाफा लुन्दुन गेजेर साइडनियानो बावनो गाखोहैयो ओमफ्राय नै ओरै नायबावदो ओरै बिबारखौ देखायनोसै एसे नोंथांमोननो सेरजों बिबार गायना दोनदों आरोना समायना समायना किसुमाना बिबार बारफाबानाय दङ किसुमाना रानजोब्बाय आरोना बिबारफ्रा रोमै रोमै नुहुरलायो नै बिल्डिंआ गोजौआव नायखोबा नैबे साइडना बिबारा दङ आरोना नायनो हागोन ने जाय जाय फैफेराखै नोंथांमोना फैनानै बेरायफैनो हागोन ओरैनोथ' मानसिफ्रा खाथि खालानाथ' फ्राय फैबायानो नैबे जाहैबाय मोनसे बिल्डिंनि हाबग्रा मोजां आरोना जायगाया एकदमबारे ब्लां ब्लांखा गुवारथार आरोना एकदमबारे बिदिबा नोंथांमोनाथ' नुलांबाय थाखाबाय आरोना नायलांबाय थाबावदो जोबजासिम एसे थाबायलाबायनानै देखायबावसै आरोना लोगोफोर बारलांसै ओइ जिबौ दङलै बेयाव हनै जिबौ बेयाव जिबौ दङ जाम्फायाव आं जिबौखौ देखायनो दे नोंथांमोननो बोरो जिबौआ नैबे इथा माबायाव हाबनानै थाबाय आरोना लोगोफोर नैबे इथा सिङाव हाबबाय नैबे इथा सिङाव हाबबाय जिबौआ ओरै बै मोनसेजों जाहैबाय
हाबग्रा गेट ओमफ्राय नैबे जाहैबाय एक्जिट गेट हाग्राया बिराद मोजां स्पन्ज बादिलायनायहाय बिल बानायनो मोजांथार मानसिफोर फैनानै जायगाया नायदो नै आं फारि फारि देखायलांसै बिराद गिदिर आरोना बिल्डिंआ नैबे जाहैबाय बावखुंग्रि हाजो नैबे गोसोमसो जाबायलै जाहैबाय बावखुंग्रि हाजो लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर मालाबा सम मोनबा बानायसैलाय आरोना लोगोफोर बाय